मोनद' हारिनो आसाम सरकारा एसटि होनो बिथांखि लानायनि हेंथायै गियानपीठ फरायसालिमानि फरायसाफोरा खुद्रि सारना सोमावसारदों। आसामाव मोनद' हारिनो आसाम सरकारा एसटि होनो बिथांखि लानायनि हेंथायै आसामनि दाब दाब जायगाफोराव मोनजिब्रै एसटि हारिसानि गौथुमफोरा सोमावसारनायजों लोगोसे आसामाव थानाय गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिफोरनि एसटि फरायसाफोरा सोमावसारनाय बायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गियानपीठ फरायसालिमानि बर' फरायसा गौथुमाबो खौसेयै सोमावसारो। बे सोमावसारनाय समाव बिथांमोना फरायसालिमानि नांज्लायाव सिसिट'आ लं लिभ ट्राइबेल संघ लं लिभ आसाम सरकार हाय हाय बिटिसि सरकार हाय हाय बिटिसि सरकारा एनअसि हरनायखौ बोखांना लानांगौ मोनद' हारिनो एसटि होनायखौ बन्द खालामनांगौ बायदि बानबुंथाइजों होस्रिखांनानै निकासि ओनसोलनि हा अख्रां गोमसारहोनायखौ नुनो मोनो। बे सोमावसारनायाव गासै 100सो फरायसाफोरा बाहागो लायो। दिनैनि बे जोंनि जा सोमावसारनाय दिनै जोङो जा सोमावसारदों जा आन्दलन खालामदों बेनि मेन गुबै थांखियानो जादों जायफोर बै जौगाखानाय मोनद' हारि बै मोनद' जौगा हारिनो दिनै एसटि होनो थांगासिनो दङ बेनि हेंथायै जों दिनै बेयाव सोमावसारदों। मानो होनोब्ला जोङो दिनै जों जा ट्राइबेल थाखानाय जा जोंनि ट्राइबेल थाखानाय गासै जोंनि गुबुन गुबुन हारि बे हारिजों लोगोसे जोंनि दिनै बर' हारियाबो जुदि जोंनि बर' हारिनि जा जोंनि थाखानाय मोनथाय बेफोरखौ दिनै जोंनि जा गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट लोगोसे जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो बारनानै जोंनि जा भारत गभर्नमेन्ट बेसिम दिनै एसटि होनो थांगासिनो दङ। बे एसटि होनो थांनाय लोगो लोगो जोंनि जा मोनथाय बेफोर गासैखौबो जों खोमानानै लानो गोनां जागोन। बेनिखायनो जों दिनै जा बे मोनद' हारिनो एसटि होनो थांगासिनो जोंनि मोनथायखौ सेनानै बिथांमोननो गथायनानै होनो नाजागासिनो दङ। बेनिखायनो दिनै जों बे संग्रामखौ खालामदों आरो बे संग्रामखौ जों जेब्लायबो खालामबाय थागोन जेब्लासिम जों जोंनि न्याय मोना जों जेब्लासिम जोंनि मोनथायखौ मोना जेब्लासिम जों जोंनि रैखाथि खालामनो हाया अब्लासिम जों बे संग्रामखौ खालामबाय थागोन। जितु जोंनि बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा मोनद' जौगाखानाय हारिनो एसटि होनो थांगासिनो बेनि सायाव जों हेंथा खालामनानै दिनैनि बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनोबा बिथांमोना गोबां जौगाखानाय जोंनि दा बर' हारिया जों मोनजिब्रैथा एसटि थाखानाय हारिया बिसिनि एथबां बुरजा सुबुं सानखो थानाय हारिनो जुदि एसटि होदेरबावोब्ला जोंनि एसटि मोननायनि जेबो मुलाम्फायानो थानाय नङा। जोंनि माखासे एसटि खथाफोर मोननायफोरा थानाय नङा बेयो जोंनियाव जों गादब जागोन बिसोरजों। बेनि थाखायनो जोङो बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ जा बिटिसि सरकारनिफ्राय जोंनिफ्राय जा एनअसि हरदों बेखौ बोखांना लाफिननो थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय नङाब्ला जों बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारफिननाय जागोन।